Mia press release kala jao as a central divisional committee by jato Mia agotla press klabo but tamanai sini national highway block keba sing nui to tabok sing sini sabrumo tamantai station Jolebari station already sing block lai tongja sini mo global tamantai sini train khaijak already sing mo block lai tongja tamnai bo কোনো নোটিস মানজাগিয়া नै চাও নাইদি স্ট্রাইক नि কোনো নোটিস কোনো जों रिया अब स्ट्राइक माने स्ट्राइक जों तामन्थाय डाइरेक्ट ट्रेन जों रुइ होया जलायबारनि एनी हाउ बक जेफाख्लाय मेनेज खालायदों दिनि स्टेशन मास्टार अबन भाई जों तामन्थाय सिनि TSF प्लस दिनि तामन्थाय सिनि अल ट्रिप्रेसनि बरकमै जों ट्रेन जों आवलायजा स्ट्राइक माने स्ट्राइक दिनि रास्ता होते ट्रेन होते जत स्ट्राइक गाव जों तामन्थाय जलायबाय स्टेशन जों ट्रेन जों नारबा ताबोथ जों नुयो जे काबांमा पेसेन्जार फाय सबायजा जे आगतलानि फायनाय दङ साब्रुमनि फायनाय दङ बाट जलायबारि रेल स्टेशन नबाय कासुखा बै नों बगना रुइ हरने बागै नवा रुइ हरने बाय तामरा डिसिसन एक्चुअली नागि যত ত্রিপুরা দংনাইর যত মিয়া নুই পাইজাক অলরেডি স্ট্রাইক নাই কিয়াবা বংনি প্রসেসা হয়তো যারা সিয়াপাং মানে কিয়াবা তাবক যে অসুক বরক সাব্রমনি ফাইজাক ইদর প্রায় 2000 এবা বংনাই বরক প্যাসেঞ্জার কিয়াবা अब টোটালি जों मियाबो साजा रेसपन्सिबिलिटी टोटाली गभर्नमेन्ट प्लस जोंनि स्टेशन रेलवे स्टेशननि जरा डिपार्टमेन्ट दंनाय बंनि टोटाली बंनि लाइबिलिटी एन्ड बंनि टोटाली बंनि आवो बंनि तामन्थाय बंनि दायित्व बंनि ताखाय बिलांनाय बक मेनेज खालायनाय बंनि खानि जों मा सियाबो बोसोरते तोरे नननितिनि रुप सिनि स्ट्राइक इनडिफिनिटली सजाक अनिर्दिष्टकाल कियाबा ताबक जरा जों साइमेन्या बोसोर दंनाय जों सेन्ट्रलनि इनफरमेशन मानजेसर जों तामन्थाय ट्रेन बिया बो जागा साउथ डिस्ट्रिक्ट कासो जनाय तामन्थाय रूट ब्लॉक सिनि तामन्थाय दुइटा जागा खालाय जाय दं सिनि कोइफां एरिया कायसा सिनि जे तामन्थाय जलायबारि टु सेसिलासरी रोड लासिनि जे नेशनल हाईवे तामन्थाय NH8 सिनि तामन्थाय शहीद धनन्जय पार्क नियर सिनि सासेरामबारि सिदर कासो जक्सन नोंथ' रोमान स्क्रिप्टनि बागै थांनाय बोसोरावबो बा थांनाय बोसोरावबो गोबां मासआव बारा फ्लाय जाबा डेपुटेसनाव जाक बुदावो दै सालकिसा सिगां जे CBSE बुद्र ककबरक रोमान स्क्रिप्ट करि होननाय नक जबा खालायो दै नक ताबो साना थालाय जों त्रिपुरायाव नुयो जे काइथाम बदल जे तीनटा पार्टी रोमै गभर्नमेन्ट चलाय दं माने दै तामाने बायराव खालाय जाक तामा साना नागि एक्चुअली जों मोबाइल 3 टाइम्स सिनि TSF सिनि जों सारा त्रिपुरा बन्द खालायमानि पियाबा जतनो सक्सेसफुल पियाबा अमा तामन्थाय रुमदि ताबक तामन्थाय तीनटा जे गभर्नमेन्ट तीनटा पार्टी जे गभर्नमेन्ट चलाय दं होननानै नों जे बेंक सामानि अमा एक्चुअली बंनि मैटर बो सिनि थानिया कियाबा जों नायो सिनि त्रिपुरा नायो जों रोमान स्क्रिप्ट बाय जों सुइनानि बागै तामन्थाय सिनि बो प्रब्लेम जों रोमान स्क्रिप्ट बाय सुइनि बायनो जत तामन्थाय त्रिपुरा जत तामन्थाय एग्री अमनो जों तामन्थाय तिनि अमन बायनो सिनि त्रिपुरा सरावनो सिनि जों दाबि खालाय दं श्रीमंग किसार ani mung Mahatma Tripura centrally joint secretary tei ani yang kantor dong sini Mr. Ulian Tripura bo sini divisional sini secretary sini South Zone yang ke sini kabangma sini adong rok dong sini tamantai social worker rok bus station train block tabok sujora sini साब्रुम तो आगरतला रूटनि स्टेशननि सिनि जलायबारि दर स्टेशन जों माथाय लाराय कयतासिम ब्लक फायजां माने जों ताबक रुमदि ताबक जों बुसो नयताना जों 8:30 सिनि ब्लक फाय माने ताबक आधा घन्टा चलै दं फियाबा बक ताबक स्टेशन मास्टर बाय डिस्कशन चलै दं ब्राइटलायनाय जों नायो बंगला जेरेननि बरकनो दैबाय अरनसिनि बेकलाय दिलांनायनि बाय जों मोनो ताबन नायख्लायनाय बक अरेन्जमेन्ट खालायनाय रेल डिपार्टमेन्ट अरेन्जमेन्ट खालायनाय फियाबा ब्राइटलाय अरेन्ज खालायनाय जों सिया अमनो जों इदरनि जों आरो रेल मारल इदरनि जों आरो रेलनो जों रि हडिया आरो हामबाय